dos. Dos में बीड़ी सुखरा खाया से एसे गुलाब अर सायगासिनो माने गोजां बोथोर जाबाय नालाय होख्रुबगासिनो आरो लाजोबला बायखायो नै भिडिअ होगासिनो माने मैं जाबो हो माने जाबो आरो बाजारे चावलो नाही ना खावा टेक ना চাউল নাই কোনে কেনেকে আনিব এইটো কাৰণে গৈ আছো সবই যাব লাগে বজাৰ করলে একটা একটা সামান আনবো একেবারে তাহলে সবলে দৌড়িম না সবজি দৌড়িম না এটা কি দৌড়িম दे सोर दंफायो कमेन्ट खालामनो दे लागाय अर सायदों आरोना नै अर सायगासिनो दं अर सायदों गोजां बोथोरखाय दे कमेन्ट खालामलायदो कमेन्ट खालाम उरो थांनाय सम अरालाय बिराद बरिया जोंदोलै रोहो खालामथारदों एकजन थैसै नाকি दे कमेन्ट खालामलायदो अर सायगासिनो दं गोजां बोथोर जानायनि दंना गैला माना भिडिअ मिथियो गैया होनदों आं नांसिगोन दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर लाइक होआखैबा लाइक होना होदो दसे सम थानानै होदो मा उन्दुनोसै नोंसोरो लोगोफोर कमेन्ट खालामलायदो दे दसे सम थानानै होदो जेबोआनो जायाखै टाइमा दासो 6:40 गेम गावनो दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर अननानै दे नमिता किस masang baliho दे गोदान फैदोंबा अननानै लोगो खालामलायदो सोर सोर दंफैयो लोगोफोर दसे सम थानानै होदो दे कमेन्ट खालामदो लोगोफोर गोदान फैदोंब्ला लोगो खालामलायदो
लाइक होआखैबा लाइक होनानै दे दसे सम थानानै होदो। लेंहर आंखौ बेयाव थांनांगौ नोंथां। रुम सिङाव थां मानो नेट नाङा नेट नाङा जानो मानो नेट नाङा जानांगौ जाखो रुम सिङावलाय हाल्ला जागोन नामालै नोंना मिथिया भलिउम खम ओंखारदों दा होथारबाय सोरबा सोरबा गेम माबाय फिलिम नायनाया दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो सैमाफोराबो हाल्लाथारलै दे लोगोफोर कमेन्ट खालाम रेवना कमेन्ट खालामना होदो दे हाब निग्र'आ दिनै फिल्म देखायदों नामालै दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर लोगो गोदान फैदोंब्ला लोगो खालामना होदो दे